खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला स्पेशल पक्स' बिजिरसालिया 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ 20 बोसोरनि जोबथेसालिजों लोगोसे 25,000 रांनि जुरिमाना साजा फोसावदों। स्पेशल कर्टआ स्पेशल केस नाम्बार 73/20 नि बिजिरनायाव दायनिगिरि आब्दुल कालम शेख, जाय 35 बोसोरनिफ्राय लानानै 38 बोसोर बैसोनि गेजेराव आथोनारि अपराधनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव दायनिगिरि खालामो। स्पेशल बिजिरगिरि नरुजमल हकआ आब्दुल कालाम शेखखौ सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' एक्टनि आयेन बादियै साजा फोसावो। आथिखालाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? गोबां समफोरावनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, समाजारि बिजोङाव बानसावनाय, AI जेनेरेट खालामनानै ब्लेम खालामनाय बायदि बायदि नंखाय सावगारि, नंखाय भिडिअ खालामनानै हगारनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनबोदों। माब्लाबा BTCनि बारग' चिफ प्रमद बर', माब्लाबा आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ AI जों माखासे जेनेरेट खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावनाय नुनो मोनबोदों। बेबादिनो बे खेबाव आरोबाव बिसायख'थियाव जेननायखौ लानानै प्रमद बर'खौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय एबा बुलायनाय मोनसे AI जों खालामनाय मोनसे सावगारि एबा भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों एबा भाइरेल जानायखौ बे समाव नुनो मोनदों। नाथाय बेबादि गोसारनाया सैथो नङा, जेराव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, जायखौ AI होननानै बुंनाय जायो, बेनि मददजों नंखाय जेनेरेट खालामनानैसो थारैनो जोंनि लाइमोनफ्रा बेबादि नंखाय सावगारि भिडिअ फोसावनानै गाव गावनि आखुखौ रायजो राजाफोरनो मा महराव दिन्थिनो सानखो? बेल' नङा, गोबां समफोरावनो सोरखौबा नंखाय फोसावनाय, समाजारि बिजोङाव ब्लेम खालामनाय सावगारिफोरखौ फेसबुक, इउटुब बायदि बायदि ससियेल मिडिया एकाउन्टआव हगारनानै लानायखौ नुनो मोनो। तामुलपुराव फिन आरोबाव बर' बिजोंनि गुदि फरायसालि गोमालांनायनि लामायाव। रायजोआव बर' बिजोंनि फरायसालिफोरा गंसेनि उनाव गंसे जोबलांनायनि लामायाव थांगासिनो दं। फोरोंगिरिनि आंखाल आरो फरायसालियाव थानाय सासे फोरोंगिरिखौ गुबुन गंसे फरायसालियाव दैथायहरनायनि जाहोनाव 1981 मायथाइयाव गायसनजानाय तामुलपुर जिल्लानि बगाजुलि सोमलिगुरि दैमालुगुदि फरायसालिया थैनायनि लामायाव। फोरोंगिरिनि आंखाल आरो सोरखारनि गोहैलु आखुनि थाखायनो थैलांनो हमबाय बे गुदि फरायसालिया। 43 बोसोरनि गोबावसिन जानाय बे दैमालुगुदि फरायसालियाव दायो सासेबो फोरोंगिरि आरो फरायसाफोर गैलिया। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बन्द जानानै दं बे गुदि फरायसालिया। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां नाजानायनि उनावबो सा 18सो फरायसा फरायसुलिफोर थानाय समावनो आसाम सोरखारा बे फरायसालिनि फोरोंगिरिखौ गुबुन गंसे फरायसालियाव दैथायहरनायनि थाखाय फोरोंगिरि आंखालाव दायो बन्द जानानै दं। चिरां जिल्लानि काग्राबारि गामिनि खोमथा नार्जारिया PhD डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननिफ्राय ब्रह्मिक चन्द्र बर'नि दिथा होनायाव एन एनालाइटिकेल स्टाडि अफ कड मिक्सिं एन्ड कड सुइचिं इन सेलेक्ट बर' नभेल्स आयदानि सायाव बिजिरनानै PhD डिग्रीखौ मोनफुंनो हायो खोमथा नार्जारिया। मख'नो गोनांदि खोमथा नार्जारिया चिरां जिल्लानि बासुगाव फुलगुरि ओनसोलनि सिङाव थानाय काग्राबारि गामिनि थागिबि रुंसारि लकिनाथ नार्जारि आरो सौमेला नार्जारिनि गिबि फिसाज्ला। दिनै गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों PhD डिग्रीखौ मोनफुंनो हानानै बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों खोमथा नार्जारिया। चिरां जिल्ला आरो जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै जिउ राहा दानायनि सुबुरुन आरो गोसो थुलुंगाखांनाय हाबाफारि बानजायदों। गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला आरो जिथि दुवार दख'रा एबसुनि जथाय बानजायनायाव रुनिकाटा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव सभाराम बरगयारि सिनियर सेकेन्डारि स्कुल, रुनिकाटा कलेज आरो UN थाखो 11 आरो थाखो 12 नि फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा दानायनि
सुबुरुन आरो गोसो थुलुंगाखांनाय हाबाफारि लानाय जायो। चिरां जिल्ला एबसुनि मानिनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया सामलायनाय हाबाफारियाव थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनि मानिनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। तामुलपुर फरायसालिमानि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर प्रान्जल ब्रह्म बिथाङा हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मजों लोगोसे गोबां फरायसाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। दलमारा साहा बागानाव फुख्रियाव सानै फरायसानि गोथै सहखौ बोखांनो हानाय जाथायनि दायनिगिरिखौ हमबाय। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन दि बिसोरखौ बुथारनानै फुख्रियाव गारहरदोंमोन। साहा बागाननि मेनेजारजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ खाबाय। थांनाय बृहस्पतिबारखालि दलमारा गोजौ गेजेर फरायसालिनि सानै फरायसानि गोथै सहखौ दलमारानि लालकुरा साहा बागाननि फुख्रियाव बोखांनो हादोंमोन। नखरनि सुबुंफोरा बुंदों दि सानै फरायसाया गोरोन्थियै फुख्रियाव गोग्लैना थैयाखै। बिथांमोना बुंदों दि बियो मोनसे बुथारनायसो। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन दि सानै फरायसाखौ बुथारनानै फुख्रियाव गारहरदोंमोन। गामिनि सुबुंफोरा सोंनायाव फुख्रिनि साखाथियाव थानाय साहा बागाननि सामलायगिरि गुलाम मुस्ताफा बिथाङा बुङो दि बिथांमोना फुख्रियाव गैयामोन आरो बिथांमोना सानै फरायसाया खारलांदोंमोन होनना बुङो। नाथाय पुलिसजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा फुख्रिनि साखाथियाव साइकेल, स्कुलनि बेग आरो सेन्देलजों लोगोसे फुख्रियाव सानै फरायसानि गोथै सहखौ मोनदोंमोन। आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ आरोबाव एविक्शन खालामगोननि इसारा मोननाय जादों। बावैसो सिगां कामरुप जिल्लायाव एविक्शन खालामखांनायनि उनाव आरोबाव आसामनि माखासे जिल्लाफोराव एविक्शन खालामनो थियारि खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एविक्शन खालामनाय जागोन होनना खोथा होदोंमोन आरो बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बावैसो सिगांनो कामरुप जिल्लायाव एविक्शन खालामबाय। बेनि गेजेराव फैबाय थानाय समफोराव बिटिसियावबो एविक्शन खालामगोन नामा? जेराव बेयाव हारि बासियाजासे एविक्शन खालामगोन नामा? बेयो मोनसे सोंथि जानानै फैदों। मख'जाथावदि बिटिसियावबो गोबां सुबुंफोरा बर' जायगायाव एबा 6 सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बर' एबा ट्राइबेलफोरनि अनगायै माखासे माइनरिटि हारिनि गोबां सुबुंफोरखौ एविक्शन खालामनांगौनि दाबिजों थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बिटिसि सोरखार आरो बिटिसि हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों। आर'जलाइ होबोदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया, जेराव बिथाङा गले गले खावलायबोदों आरो जुदि एविक्शन खालामाब्ला धरना हाबाफारि खालामगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिटिसिआव माब्ला एविक्शन खालामगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। गेजेर सानजायाव दावहा जानाय एबा दावहानि फिथाइ महरै थावनि बेसेना भारतआवल' बाङाखै। भारतनि नसुङारि हादोर पाकिस्तान आरो नेपालजों रुजुनानै भारतआव थावनि बेसेना जोबोद खम जादों। थावनि आंखालनि उनाव पाकिस्तानाव बावैसो पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 445 रां आरो डिजेलनि बेसेना लिटारसेयाव 409.78 रांसिम सहैबाय। एलपिजिआ किल'ग्रामाव 303.81 रांसिम सहैबाय। नेपालाव लिटारसेयाव पेट्रलनि बेसेना 215 रांनिबो बारा जाबाय आरो माखासे दिपुफोराव 250 रांसिम थांदों। बेबायदिनो म्यानमारावबो थावनि आंखाला बांसिन जादों आरो गिख्रंथाव महर लादों। पेट्रल पाम्पफोराव गारिफोरनि गोलाव सारि जानायखौ नुनो मोन्दों। जायगानि खौरां बिजोंफोरनि बायदिब्ला म्यानमाराव थावनि आंखालनि मोनसे बाहागोआ गाज्रिसिन महर लादों मानोना माखासे सुबुंफोरा नांगौनिफ्राय बांसिन थाव बायनांगासिनो दं। खाफाल मोजांदि एयार इन्डियानि मोनसे गिख्रंथाव जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायासै। मख'नो गोनां बाथ्रा दि फिन आरोबाव बावैसो सिगां एयार इन्डियानि गुबुन मोनसे बिरखंनि इन्जिनाव अर खामदोंमोन। खाफाल मोजां होननानै बुंनांगोन। पाइलटनि सोलोनि थाखाय बिसोरो बिरखंखौ रैखाथियै गाहायाव लाबोनो हादोंमोन आरो बेनिफ्राय गासैबो दावबायारिफोरखौ दिहुननो हादोंमोन। बे जाथाया बेंगालुरुनिफ्राय दिल्लीसिम फैबाय थानाय फ्लाइटआव जादोंमोन। जेब्ला बिरखंआ लेन्डिं खालामनो नाजादोंमोन,
बेनि सिगांनो अर नांदोंमोन आरो बेनि उनाव हरखाबनो सालायग्रा हान्जाया बिरखं बिफाननि बिबानगिरिनो खौरां हरो। एयारलाइननि बायदिब्ला एयार इन्डियानि पाइलट थामहिनबा फ्लाइट नाम्बार AI2802 आ दिल्ली सहैनायनि एसे सिगां क्रू मेम्बारनि इन्जिनाव अर खामनायनि खौरां मोनो। बेनि उनाव नेमखान्थिखौ फालिनानै पाइलटफ्रा बिरखंखौ रैखाथि गाहायाव लेन्डिं खालामनो हायो। मणिपुरनि लामदेंआव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। गं 60 हाथियारजों लोगोसे जुद्धआव बाहायग्रा बेफ्रुसारग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादों पुलिस बिफाना। मणिपुराव आयेन बेरेखा हाथियारनि फालांगि आरो उदखारि हान्जानि हेंथायै मोनसे जथाय अपारेशन खालामदोंमोन आरो बे गेदेर रैखाथि हान्जानि अपारेशनाव गेदेर जाफुंसार जानो हादों, जेराव अपारेशनाव गोबां बिबांनि गोदान मुगानि हाथियार, बेफ्रुग्रा मुवा आरो बायदि बायदि मुवा बेसादफोर बोखांनो हादों। मणिपुर पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मणिपुर पुलिसा लामसां पुलिस थानानि सिङाव थानाय लामदें ओनसोलाव मोनसे स्पेशल अपारेशन जागायदोंमोन। अपारेशननि समाव UNLF नि सानै मावथि केडारफोर हेसनाम थमास सिं, जाय 29 बोसोर बैसोनि, आरो आरमबाम टमटम सिं, 29 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमनाय जायो। बेनिफ्राय मायांग इम्फल कक्सायाव थानाय हेसनाम थमास सिंनि न'निफ्राय गंसे इंचास LMG, गं 3 इंचास LMG मेगजिन आरो गं 14 गोथां गुलिफोर बोखांनो हायो। बेजों लोगोसे गोबांथार हाथियारफोरखौ बोखांनो हाबावनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबांथार AK-47 हाथियारखौ बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।